खुलुमबाय। बे समाव स्टुडिअ आं बमब्रमा, बयनिबो आगोमा। सुलुंनिफ्राय मोननाय बायदिब्ला, दिनैनि गुबै रादाबानो जाहैबाय सासे लाइमोन सेंग्राया गावनि गोसो थोनाय सिख्लाजों गारजानानै गोसोआव दुखु मोननानै बियो गावखौनो नागिरनो होननानै बियो बावखुंग्रि हाजोआव गाखोहैयो। मानोना बियो गावखौनो गोमानाय बायदि मोननानै लाबाय। बियो गोदोनि बायदि रंजानाय गैया, मिनिनाय गैया, खुसि गैया। बेनिखायनो बियो गाव बहा गोमाखो होननानै बियो बावखुंग्रि हाजोआव गाखोहैयो। मानो होनोब्ला बियो गावनि गार्लफ्रेन्डजों सिगाङाव बियो बावखुंग्रि हाजोआव थांखांनायमोन आरो बावखुंग्रि हाजोआव बियो अन्थाइजों नाम लिरनानैबो फैदोंमोन। दा बियो बेफोरखौ गोसोखांफिननानै गाव बहा गोमानानै थाबोखो, बेखौ नागिरनो होननानै बावखुंग्रि हाजोआव गाखोनो होननानै थाङो। नाथाय बियो बावखुंग्रि हाजोआव थांनानै नुहैबाय, गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नाम लिरलायगासिनो, अन्थाइयाव जरा जरा थाबायलायगासिनो। थिग बेफोरखौ नुनानै बियो गोदोनिखौ गोसोखांफिनबाय बियो गावनि जाथायखौ, आरो बेफोरखौ गोसोखांनानै फिन बियो गावखौनो बावनानै थाफिनबाय। बेराफारसेथिं बिमा बिफाया दावराव, गावनि फिसालाया गोमाबाय होननानै। बेनिखायनो बिसोरो बावखुंग्रि हाजोआव नागिरहैनो होननानै बिमा बिफाया फैफिनबाय। नाथाय बावखुंग्रि हाजोआव थांनानै बिसोरो फिसालाखौ नागिरना मोनासै। उनाव बिमाया बुंबाय, न'आव गावनि दोननाय गस्लाखौनो नागिरनानै मोना, गावनि जुथा लंपेन्टखौनो नागिरना मोना, बियो गावखौलाय बहा नागिरनानै मोननो होननानै बिसोर बिमा बिफाया आरोबाव हायेनाव फैफिनबाय। दा बे सेंग्राया बावखुंग्रि हाजोआव बहाबा गोमानानै दङ। नोंथांमोना नुदोंब्ला खबर हरबानो जाबाय। अब्ला दिनैनि रादाबा एसेनोसै। हेलौ। ओइ बमब्र, बहा दंलाय मानसिया? आं स्टुडिअ'आव दङ, मानोमोन? ओइ, गुवाहाटियाव थांनांगौमोनलै। मानोब्रा, मा जालायखो? आर्जेन्ट खामानि दङ, ओंखारदोब्रा। आं नोंनि दाहोना नामा? ओइ, दाहोना होनाखैब्रा आं नोंखौ। जायखिजाया बिराद मोजां खामानि दं, नोंल' ओंखारफालाय आंजों। मा खामानिब्रा? ओंखारफाल'ब्रा, खामानि दङ नोंनि थाखायबो आंनि थाखायबो। आदसा दे। मा खामानियावबा लिंहरलायखो बियो आंखौ हाखु दाखु, बेबो गुवाहाटियाव? दाउस्रि देलायनो खोन्थानानै थांनांगोन, नङाबा जानाय नङा। आदसा बारु, थाब ओंखार बमब्र। उन्दैफोर, मानोबा लिंहरदोंमोन आंखौ? आयला, आं होफैनाय बैसागुनि दख'नाखौ मानो दाबो गानाखैब्रा? ओइ उन्दैफोर, उन्दैफोर, बैसागु बोथोराव खेबसे जौ लोंनायखौ गाज्रि दामोन उन्दैफोर, दुखु दामोन उन्दैफोर, गाज्रि दामोन। आयला, मानसियालाय जौसो फेदों नामाब्रा? सोर जौ दौखोब्रा नोंनोलाय? बाक्सा जिल्लानि खेरा लाबो आय', चिरां जिल्लानि सना लाबो, क'क्राझार जिल्लानि दख'ना लाबो आय', बङाइगाव जिल्लानि सादोर लाबो। चिंचिकि चिकि हाय उन्दैफोर, चिंचिकि चिकि हाय। आयला आयला, जाबायला। मारै जाखोलै बेवाइफोर, माबोरै जाखो? सोर जौ दौखो नोंनोलाय? ओइ बैसागु बैसागु, ओइ बैसागु बैसागु। आयला आयला आयला, न'आवलाय मानसिफोर दङना गैयाब्रा? आंग्रियाथ' न'आव गैयालै, फिसाला फिसाजोफ्राथ' गैया। दा बेखौलाय हारसिंलाय माबोरै दोनलांनांगौ जाखोब्रा आंलाय? नै माथो रावबो फनखौनो थिखोआ। एमाव बेथायाबो फन थिखोआ, आंग्रियाबो फन थिखोआ। दा आंलाय बेवाइफोरखौ गारनानैलाय बोरै गुवाहाटियाव थांनांगौ जाखो? ओइ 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 ओइ, मा जाबावनांगौ जाखोब्रा? बे फामियाबो बहा थांलायखो? माथो बेबो फन थिखालाय। आ फामिया न'आवसो थांलायबाय। दा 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 हौवाखौसो लोगो हमहैलायबाय बेलाय। आंहा दा बेवाइफोरखौ जोथोन लाबाय थानो टाइम गैयाना। दा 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 दा। बैसागु बैसागु बैसागु, ओहै ओहै ओहै। आयला आयला आयला, ओइ बेवाइफोर, बेवाइफोर। आं बहा दङथाय उन्दैफोर? गावखौनो नागिरनानै मोनाखै आं। इसेबां नागिरबाय आङो। फारसेथिं खर'आबो गिलिरथार जाबाय बेवाइफोर, फारसेथिंजाय गावखौनो गिदिंनाय मोनजोब्बाय आं। आं मा खालामबावनांगौ जाखो दालाय? थैसिगोनसो खोमा आङो बेवाइफोर। मा होनदों, मा थादों, उदिस दङना गैयाब्रा नोंलाय बेवाइफोर? आं उन्दैफोरसो। उन्दैफोर, आंनि खर'आ गोमाबाय, बहाबा गोमाबाय आंनि खर'आ, नागिरबाबो मोनाखै आं। नोंनि खर'आ नोंनि जायगायावनो दङलै। आচ্ছা बुंलाय बेवाइफोर, नोंनो सोर बेफोरबायदि जौ दौखो? ओइ, आं नोंखौ फुथुनो लांनि, आराम उन्दुनानै थाबानो जाबाय। आंनि खर'आ गोमानानै दं, नों बुजिदोंना बुजियाखै हो? आंनि खर'खौ मोनागौ मानि आं जेरावबो थाङा। नोंनि खर'आ जायगायावनो दङलै। फै फै फै, आं नोंखौ न' सिङाव आराम फुथुनानै दोनहैनि। फुथुना दोनबानो नोंनि खर'आ फैफिनगोन। नंगौ नामा उन्दैफोर? आं आंनि खर'खौ मोनफिनगोन? औ बेवाइफोर, मोनफिनगोन। फै, आं नोंखौ लानानै थांनि फुथुनो। दे होमबालाय। आं नोंखौ बिराद अनो, मिथिबायना बेवाइफोर? नों बुजिनाय नङा आंदि नोंखौ बेसेबां अनो। आंनि खर'खौ नागिरना मोनफिनगोन ना? औलै, मोनगोन। मा आफा? मा दांल' दांलालै आफा? दोद दाउखा बेटा, एमाव बेटा, बिदि नङा। नोमायंआ जौ फेनानै दङ मानसिया, बेखौसो एसे ताल लादोंमोन आं। नोंखौ बारा फोथायजायालै आफा। आलै आफा, नों एसे दुस्थ' ना? थोद बेटाफोर, गावनि बिफाखौ बिदि बुंनो हामो नामा? हामा गावनि बिफाखौ बेफोरबायदि बुंलाबायनो। आखलखौसो बुंदोंलै आफा। नोंना आखल। नोंसोर गोरोन्थि बुजिबायलै, नोमफाया बिदि नङाब्रा। नङा होनखायो आफा, जोंबो नोंनि फिसालाब्रा, बेनिखायनो नोंखौ मिथिखायोलै आफा, नों गोसो सिङाव मा सानो मा साना। दाद बेटाफोर, हामा बिदि बुंनो, नों मायंसो बियो, नों मायं। लाजि नाङालै आफा, जों हौवाजों हौवा मानो लाजिलायनांगौ जाखो? नोङो आयंखौ एदावदोंमोन होननानै खोन्थाना लाना, जों आइनो खोन्थाया। औब्रा आफा, आंबो आइनो खोन्थाया, आंनो क्रिम बायनो फैसा होबानो जाबाय। मानसियानोथ' मासे क्रिमनि फाग्ला जाखोब्रा दाउखा बेटा, माथो गुफुरबो जाथारबायलै। माथो नाजानाय थालायबा गासिखौबो हाजोबो होननानै फोरोंगिरिया बुंदों। गोसोमा गुफुर जानोलाय मा गोरलै, अख्राङावनो मोनहैदोंबा मानसिया बिदि होननानै जोंखौ मास्टारा बुङो। आচ্ছা, मास्टारा बिदि बुङो नामा? बेनिखायनो आङो गुफुर जाबाय आफा, माबोरै नुदों आंखौ? मोजां नुदों दाउखा बेटा, नाथाय गोसोमबाबो नोंखौ साइस नुखायोमोनलै। बिदि बुंनानै आंखौ फुस्लायनाङा, जायखिजाया आइनो खोन्थाजानो बादोंबा आंनो फैसाया हर क्रिम बायनो। आচ্ছা बारु, थाइबानि लारु जागोन। ओमफ्राय बेटाफोर, नोमानो खोन्थाना दे, नोमाया माबा बुजिगोन, नोमानो खोन्थाथारनाङा। आप आया उद पाहार आफा, नों आयंखौ एदावनो नागिरखादोंमोन ना? दाउ साला, हामा बिदि बुंनो, हामगौ नामा? मानो एदावलाबायनांगौ जाखो? एदावा दा आं गुवाहाटियाव थांनो नागिरदों मोनसे खामानिनि थाखाय, नोंसोरो आयंखौ मोजाङै नायबानो जाबाय। आरो नोमानो जाद होननानै खोन्थानाङा दै, आं नोंसोरनो मा नांगौ गुवाहाटिनिफ्राय लानानै फैगोन। आं ओंखारनोसै। ओइ बिदा, आफानि सभाबा बारा मोजां नङाना? माथो बुंनो, गोसोआलाय मोजां, सभाबासो गाज्रि बेना। हिनजावनि खेथ्रआव बिराद गाज्रिलै बियो, बेनिखायनो आइनो खोन्थालाबायनानै जानला माला खोन्थागोनलां, आंनो क्रिम लाबोआबानो खोन्थागोन आं। मानो इसेबां देलायोब्रा, साइस गैया बाइस गैयालाय। ओइलाय ओइलाय, नोंनि बिदि आखलावनो जोंखावखायो आं। आंखौ मानो साइस गैया होननानै बुंदोंलै एसेबां मोजां जानाय मानसिखौ? नोंनि गार्लफ्रेन्डखौ लागोन आङो, नोंनि हारसा गार्लफ्रेन्डखौबोथ' आं ब्रेकआप खालामना होबाय। याय गथ' बिदिसो होन्दोंना नोङो ब्रेकआप खालामना होनानै? सुलंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नों माथो दाना सिंगोलसोनो? फावगालिजोंबो नायफिनजाला ए लाजियाबो। ए गथ'आ बिदि बुंदोंना, रलाय बिनि जेसेबां देलायग्रा दङना गासैखौबो बारि खनायाव गारहैजोबनां र', मा मोनदोंलै बियो? साला गथ', नों एसेबां देलायबाय थाग्रा जादोंना, नोंनि देलायनायखौ बारि खनायाव गारहैजोबनोसै आं, होमबासो मिथिगोन बियो बांद्राय दुगा खिन्थिबाय थानाया। ओइ तरालि, মোক মাতিছিলা মা? মানো দখনা গানাকি নों? কি কৈছে বুজি পোৱা নাই। মই সুধিছো কিয় দখনা পিন্ধা নাই? আজি বিহু যে, বিহু বতৰত মই সদায় মেখেলা চাদৰে পিন্ধো। অকল বিহুহে আছে নেকি আজি? বৈশাগু নহয়? মই তোমাক দখনা পিন্ধিবলৈ বাৰে বাৰে কৈ আছো, নিপিন্ধে ন? তুমি এইটো ঘৰত আহিছা যেতিয়া, আৰু তুমি নতুন বোৱাৰী হ'ব গৈ আছে, এতিয়াৰ পৰাই তোমাৰ ইমান ফুটুৱামি যে বিয়া হোৱাই নাই, হা? আহা দিনৰ পৰাই দখনা পিন্ধা পিন্ধা বুলি কৈ আছে, নাই নিপিন্ধে। এই তোমাৰ মেখেলা চাদৰো পিন্ধিবি আৰু দখনাটো এটলিষ্ট পিন্ধা। বড়ো সমাজত বিয়া পাতিছে যদি, বিয়া পাতিব লৈছে যদি পিন্ধিব লাগিব। আৰু বহাগ বতৰ, অকল মেখেলা চাদৰ পিন্ধিলে হ'ব নেকি? হাজবেণ্ডটো বড়ো হয়, হাজবেণ্ডৰ নিয়ম নীতি অলপ চলপ মানিব লাগে। তোক সদায় মই দখনা পিন্ধি থাকিব দিয়া নাই নহয়। মই দখনা পিন্ধিবলৈ অলপ অসুবিধা পাওঁ, মেখেলা চাদৰ পিন্ধি ডাঙৰ হৈছে যে, মই মেখেলা চাদৰ পিন্ধি ভাল পাওঁ আকৌ। ঐ, তোমাক মেখেলা চাদৰ পিন্ধিবলৈ মই মানা কৰা নাই, দখনাও পিন্ধিবা বড়ো বোৱাৰী হৈছে যদি। যদি বড়ো বোৱাৰী হ'ব মন নাই, তেতিয়া আছামিজ ল'ৰাৰ লগত যাব লাগিছিলে। কিন্তু মই বাল্য বেদাঙক ভাল পাওঁ। ঠিক আছে, বানলু বেদাঙত ভাল পাইছে পাইছে, কিন্তু বানলু বেদাং যে বড়ো ল'ৰা, বানলু বেদাঙৰ নিজৰ হাজবেণ্ডৰ নিয়ম নীতিবিলাকো মানিব লাগে, সেইটো নাজানে নেকি? অলপো মানে নিজৰ ফালৰ পৰা জ্ঞান নাই। আপুনি মোক গালি দিছে, মোক আপুনি বেয়া পায়। এই, মই তোমাক বেয়া পাই বুলি কোৱা নাই নহয়, এই এটলিষ্ট মানিব লাগে। আজি বৈশাগু বতৰ, বৈশাগু বতৰত দখনাটো পিন্ধিবি আকৌ, আলহী আহিব এতিয়া, দখনা পিন্ধি ওলাই আহিব নোৱাৰে। মই দখনা পিন্ধি ভাল নাপাওঁ। এইটো কথাতে খং উঠে মই। যদি এইটো ঘৰত বোৱাৰী হ'ব বিচাৰিছে, দখনা পিন্ধি আহা, নহ'লে ঘৰত গুচি যোৱা। মোক গালি দিছে। आयौ, माबायदि गथ'हाय बेलाय? बर' हौवा लादों जेब्ला, बर' हौवाजों हाबा जासिगोन जेब्ला, बर'नि नियम नितिखौथ' फालिहाय, मा इसेबां अख्रा बेलाय? बे बानलु बेदाङा माबायदि हिनजाव लानानै फैखो? गावनि फिसालानि फारसे जानानै जेबो बुंनो हाला जाबाय आं बे बिखुनजोनि थाखायनो। बिराद रानि जादों बे बिखुनजोआ। आरो बे फावगालियाबो नेवलाजों मा रायलायगासिनोहाय बियो? मा इसेबां खोथा ओंखारदों? बे बानलु बेदाङाबो हिनजाव लाबोनानै ओरैबायदि सोलायबायना, बिमाजोंनो रायलायबावला, बिमा बिफाखौनो नांला जाहैबाय बिनि हिनजाव लाबोनानै। ओरैबायदि जाथारोना हा? हिनजाव लाबोखांनायनि उनाव हिनजावनिल' जानानै थाथारो माथो। उन्दै बैसोआवनो हिनजाव लाबोनो हानानै बिराद देरहागनाय मोनदों बे बानलु बेदाङा। र' रागा जोंबा खोमा साफ्रे साफ्रे बुगोन आं। अबेनि हिनजाव लाबोनानै बिराद दुगा जाफैदों बियो। बिमानि गुबै महरखौ लाफिनाबा जाला, सेंग्रा देरबाय होननानै गारना दोननायखाय बिराद जाथारदों। आंहालाय माथो बिखुनजोखौनो गिनानै थोर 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 थानांगौमोनहाय। बिसोरालाय माथो जिबायदि उल्था उल्था आंजोंसो। दख'ना गाननो खिन्थाबाबो गाना, मेखेला सादोरसो गानबावदों। आयै, मा होनबावनो, होना हरगोन आं बाला सानैखौबो रागा जोंबा। बिखुनजो थिखुनजो गिनायाव गैया। नेवला, thank you so माच आंखौ रैखा खालामनायनि थाखाय। नों गैयामोनबादि आं मा जागौमोन? जेबो नङालै। आं थानायाव नोंखौ जेबो जानो होआब्ला। नोंखौ रैखा खालामनो मोननायाबो आंनि भायग'निसो खोथालै। दिनैनिफ्राय आं नोंखौ आइखौ रायनो होला, मिथिबायना? दिनैनिफ्राय नोङो जों आइखौबो गिनो नांला दे। आइयाथ' नोंखौ जोबोद रायोमोन ना सिखाव साइस होननानै। आइयाबो नोंखौ गाज्रि मोननाय नंला दिनैनिफ्राय। जेबो नङालै, बेफोरखौ सानबाय थाया आं। नेवला मादै, आं नोंखौ दाबो निमाहा होनो हायाखै। नों आंखौ निमाहा होदो होननानै दासान, मानो होनोब्ला आंनि फिसाजोनि थाखायसो आं नोंखौ निमाहा होफ्लादों आरो सिखाव खावनाय हाबाखौ आं एसेबो मोजां मोना। बेनिखायनो नों आंखौ मोजां रायलायदों साननानै निमाहा होदों होननानै दासान। आयै, नों मानो बिदि दे? नेवलायासो आंखौ रैखा खालामदों, बेखौनो इसेबां रायो। नेवलाया नोंखौ रैखा खालामनायनि सिगां मा मा खामानि मावदों आरो बेफोर खामानिया बेसेबां मुगैथाव। नेवलानि थाखायनो सानै मानसि, इन'सेन्ट मानसिया जेलाव थांनांदों। बेनिखायनो बेखौ साजा होआलासिनो ओरैनो गारनानै दोननो हाया। बेखौनो जा फन हरदोंमोन आंना क्लिअपेट्राया मानिबायनो। नाथाय मानिबाय होननानै नोङो गोरोन्थि मावबाय थागोन बे नङा। Thank you so much. थांदो बे न'निफ्राय। नाथाय बेनो ओंखाम। बेबायदि सिखाव मानसिया आंनि न'आव बांद्राय गोबाव थाजाया, ओंखारलां। जागोन दे। सिखाव खावग्रा मानसिया जेब्लाबो सिखाव जाखायो, बेनिखायनो आंनि न'खराव जायगा गैया, ओंखारलां, गेट आउट। आंखौ एसेबां मुगैबाय जेब्ला, ओंखारलांनोसै। आयै, नों जोबोद गाज्रि। आंखौ रैखा खालामनाय मानसिखौनो नों मानो बेफोरबायदि रायना हरनांगौ दे? नेवला गैयामोनबा आंखौ मोननाय नङामोन नों, मिथिबाय? नोंबो एसेबां जाम्बि जानाङा। दायनिगिरिखौ साजा होनो मोनबावाखैसो आं, अब्लाबो बेखौ अननानै हेगारबावबाय, नङाबा बिनि जायगाया जोबथेसालियावसोमोन। आरो नोंबो बांद्राय जाम्बि जानानै देखायनाङा, मिथिबाय? आरो मोजाङै दख'ना गाननानै थाहैथां, सोरबा आलासि फैहांदोंनो, नोंबाया थिनहरगासिनो आलासिखौ। आलासि थालासि दरखार गैया, मिथियाबो आं। बांद्राय उल्था उल्था बुंनाङा, मिथिबाय? एसे बिमा बिफानि खोथाखौबो मानिनांगौ। हनै बानलु बेदाङाबो मालाय हिनजावनि खोथा मानिनानैनो, हिनजाव जेखौ बुङो बेखौनो मानिनानै थायो। नोंबो बिदि जानो नागिरदों नामा गावनि गोसोनि बायदि मावनो? आंहा माने जेबोआनो नंला नोंसिनि थाखाय। दख'ना गाननानै ओंखारना थाहैथां, आंबो मिथिया सोर आलासि फैहांदों। जे आबैया होनदों दख'ना गाननानै थानो हो होननानै। आं दख'ना गानै थां। सोर आलासि फैनो नागिरदों बेबा दख'ना गाननो थिनलायलायनाय? गावसो मिथिसिगौ। आरो सोरबा गावसोरनि पलिटिकेलनि मानसि नङा बे। खुलुमबाय मादै। नों दाखालि जोंहानि न'आव फैनाय नङामोन होनलाय? बे थफिरामनि फंबाया पुलिस लानानै फैनाया नङामोन होनलाय नोङो? औ मादै, आंनो। लोगोसे निमाहाबो बिनाय थाबाय, अन्नानै आंखौ निमाहा होदो। माथो खालामबावनो, आरो जा जानानै थांबाय थांबायसै। आरो फै, न' सिङाव हाबफै। Thank you. ए, बिखुनजोआ थिनहरनाय आलासिया बेसो होमबा, एन्टनिअसो होमबा। आंहा बेनो थिनहराखै बे आंनाव। हो, खर'सो सुबावबाव मोनखाबाय आंहा। बे नेवलानि थाखायनो जाजोबदों गासिबो। ओमफ्राय मोनसे खोथा, बिखुनजोआलाय मानो दख'ना गाननानै थानो होखो बे फावगालिखौलाय? गावासो मिथिसिगौ। आरो बे बिखुनजोआसो हनै मोनफैबायबो। बिहामजो, आलासिया सफैबाय। बे थफिराम फंबाया ना? औ, सफैबाय। होमबालाय मानोथो गसंनानै थाबाय थाखो? आलासिजों मानो थाहैफायाखै? गासैबो खामानिखौ मोजाङै मावनो रोङा, आलानि दिनाव मोजां खामानि मावनो रोंबावगोन नोंलाय? नुबायना, बिखुनजो सिख्ला थाबा माबायदि जायो, बिराद अहंखारि जायो। एन्टनिअ, नों जिराय। मा गोसो जानानैबा फैखो दिनैबा जोंहानाव? बैसागुनि आइया थिनहरनायलाय फैबाय। नोंसानि आइया जोंहानाव थिनहरदों? औ, दाखालि आङो पुलिस लानानै फैदोंमोन ना, बेखौनो निमाहा बिनो थाखाय फैदों। निमाहानि मुङाव बे फिथाइ सामथाइखौनो लानानै फैबाय आं। दे, जेबो नङा। ए, आलासिफोरा सफैबाय, मोजाङानो जाबाय दे। फिसाफोर, हा, बै सासेया उन्दै फंबायामोन नामा? औ, नैबे आंनि फिसौजो फावगालि। औ, आं सिनायो, नाथाय जों मोजाङै रायलायलायनायसो जायामोन। एबारनिफ्राय रायलायलायदो। आरो बिहामजो, आलासिनो साहानि जगार खालामहैथांदो, थां। दाखालिनि जानाय जाथायखौ लानानै आं जोबोद लासिंसिं मोनदों, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा दे, माखौथो लाजिबाय थानांगौ? नोंसा बिमाजों आंहा बिजनेसनि मोजां सोमोन्दो दंलायखायो। दाथ' न'नि बायदियानो जाबाय दे, थांलाय फैलाय खालामबाय थादो। आरो जागोन दे। फावगालि फिसौ, आलासिजों मोजां रायलायबानो जाबाय आरो। जागोन दे आबै। दे होमबा फिसौ, जिरायथ'। जागोन दे। फावगालि, मा खबर? मोजां, नोंहालाय मा खबर? आंहाबो मोजां। लोगोसे रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय थाबाय। नोंनिसिमबो। ए आदा, बाजैया साइसथारलै। होद, गोदाव सोराव बिदि नङा। आच्छा फावगालि, बैसागुनि मोसानो थाङाखै? ओहो, थाङासै। लोमजानाय लोमजानाय मोनदों, बेनिखायनो। दे, जेबो नङा, देहाया मोजां जाबा उनाव रंजाबानो जाबाय। औ, आंबो बेखौनो सानदों। साला, देग्लाय बैसागुबाबो मोजाङै रंजानो मोनासैलै माथो। बमब्र', आंहा रंजादोलै एसे एसे। आच्छा बारु, 2 थाइबानि लारु मोजांनि बाथ्रा। बेसे घन्टाजों सहैगोनलै जों गुवाहाटि? दा बैसागुनि जाम गैया, थाबैनो सहैनो हागौ। ओमफ्राय मानो लाना थांनो नागिरखोब्रा नोंलाय गुवाहाटियाव? सिख्लाफोरजों लाइन मारिहैनो। आया, मा होनदोंलाय? आरोबाव सिथार जाहोनो गोसो जादों नामाब्रा? नङालै, नङा नङा, बेलेग मोनसे खामानिनि थाखायसो लांनो नागिरदों आं। जानला मानला नङालै अमा राजा, न'खर संसार सेफायना होनो नागिरथारनालै। आंहा ओरैनोबा बारग'थारबाय आरो जेने थेने। आरो नोङो बिदि खालामनो नागिरदों। दालाय हिनजाव गोसथोनो लुगैना लुगैया नोंलाय? होद, जाला माला बुंबाय थानाङालै, गावबागाव गोसथोनोबाथो। माथो खालामनो, दिल है कि मानता नहीं। फारसेथिं आंनि हिनजावा बिराद मोजां जाबायलै, दाना स्मार्टबो जाहोलांबाय, बेनिखायनो मालाय हिनजावखौ नायनोबो बाग्रा जाबाय। फिसा फिसौफोरा देरहोलांबायलै, हामा बेफोरखौ खालामबाय थानो। आच्छा बारु, थाइबानि लारु दे, आं दसे उन्दुनोसै, नोङो गुवाहाटि मोनबा फोजाबानो जाबाय। हैद, गारि सारि सलायलां। नोंहा हारसिं उन्दुगोन ना गारि सालायबाय थानांगौ नामा? दरखार गैयालै। आच्छा बारु, थाइबानि लारु, आंनि बखिनायखौनो खोनासंबाय था। ओरैबायदि बखिगोन आं, ओरैबायदि बखिगोन, नों गावनो सिरि थानो होगोन आंखौ। साला मेथाइ दामनोसै आं बैसागुनि। सिरि सिरि उन्दुनोबा उन्दुदोलै, बांद्राय थिग नङा नोंबो मानसिया ना। रायजोफोर बैसागुनि माथो खामानिखौनो मावनो गोसो जायाखैलै। मोदोमाव बैसागु बैसागु नांगासिनो दङ। मबाइल दिहुनबानो गोसोखौनो बोरैबा मोनलायलायो। अबसे न'आव थांनो मोनाखैलै, बेनिखायनो गोसोफोरखौनो बोरैबा मोनगासिनो दङलै। मालाय जायफोरा रंजानाया रंजादों, जौजों बेदरजों जागासिनो दं, जोंहा गैया, गाइखेर साहाखौनो मोनलोंबावाखै, लाल साहासो लोंनांगासिनो दङ। बेफोरनो मानसिनि जिउ नङा होमबा? मालाबा दं, मालाबा गैया, मालाबा रंजानो मोनो, मालाबा रंजानो मोना। नुनायावसो बिराद रंजानाय बायदि नुयोलै जोंखौबो, नाथाय सिं सिं दावहा संग्रामजोंनो जुजिगासिनो, जिउनि संग्राम। बेनिखायनो गोजान गोजानाव थाहैग्राफोरा दुखु दाजा दै। मैया सासे मानसिया मेसेज खालामदोंमोन, माने कमेन्ट खालामदोंमोन, गोजानाव थाहैनायफोरखौबो उइस खालामनायनि thank you होननानै। थ' जोंबो गोजानावनो दङ न'निफ्राय, बेनिखायनो टेनसन लानाङा। जोंबो गोसोजों गोसो बैसागु इन्जय खालामगासिनो मालायखौ नायनानै, नङा होमबा? गुबुनफोरा मोसानाय माने जोंबो मोसानाय होननानै साननांसिगोन। थ' बेनोमोन लोगोफोर। औ लोगोफोर, बैसागु बोथोर सफैनायजों बोरैबा मोनलागासिनोसो माथो गोसो गोरबोखौनो। खामानिखौनो मावनो गोसो जाया बैसागु बोथोर सफैबा ना, बयबो मिथिखायो नङा होमबा? थ' बेनिखायनो जोंबो दिनै खामानिखौनो मावनो गोसो जायाखैलै। मोसानो मोसानो लुगैबाय थादों, माथो खालामनो, खामानियावबो गोसोआनो जवाखै। बेनिखायनो हाखु दाखु हाखु दाखु गुसुङैबाबो लानानै फैबाय। आरो नोंथांमोननो फंसे बाथ्रा खोन्थानो सानो। नोंथांमोना बुङोना, नैबे गेदेरबो नायो उन्दैबो नायो बिदि भिडिअखौ होनना बुङोना, बेनिखायनो अनलि उन्दैफोरनि थाखाय जोंहा भिडिअ मोनसे लानानै फैबाय। आङो भिडिअनि लिंकखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै होगोन। जाय जाय गथ'फोरा स्कुलाव फरायनो लांहांदों, जाय जाय गथ'फोरा खुगा फुथेहां फुथेहां जादों, बिसोरनो खोन्थाबानो जाबाय आरो दै, उन्दै उन्दै गथ'फोरनो। मानो होनोब्ला खायसे खायसे बिमाफोरा लाग्राबो गैया माबो गैया, खामानि मावनायाव डिस्टार्ब जायोनो। बेनिखायनो एसे बे टुडलारफोरनि भिडिअखौ देखायबानो जाबाय। थ' बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दा भिडिअखौ बानायबाय जोङो। दा नोंथांमोना नायबानो जाबाय। जोङो इंलिस लेंगुवेजाव बानायदों। नोंथांमोना गाहायाव होनाय डिसक्रिपसनखौ नायनानै चेक खालामहैबानो जाबाय। अके लोगोफोर, बाय बाय।